हेल' लोगोफोर आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथां गासिबो मोजाङै दं ओमफ्राय आंबो मोजाङै दं ओमफ्राय जोंना इउनिभारसिटियावहाय भार्सिटि उइक जागासिनो दंमोन आरो थुलुंगा फेस्टिभेल ओमफ्राय बिनिनो दिनैहाय लास्ट डे दिनैहाय कालचार रेलि दङ हारिमु हान्जा सुरनाय दङ ओमफ्राय जोङो बर' डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा बर'नि हारिमुनि सोमोन्दै दिन्थिनो नागिरदों ओमफ्राय मैगं खानाय खादाबो लाखाबाय नै ओमफ्राय बिहु गामसा लाबाय दख'ना गानबाय ओमफ्राय जोङो दा नै थांनो नागिरबाय ओमफ्राय आंथ' माखासे भिडिअखौ लानो मोनगोन ना मोना आंथ' बेयावसो माबायावसो थाबायनांगोन नालाय लामा ओमफ्राय लानो मोनबा लानोसै एसे दिन्थिनोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय थाथ'दो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय नै जोंहा थांनो ओंखारबाय मैगं खानो रेडि दा औ रेडि जाखाबाय बेना माब्ला थावख्रि लुनाय थावख्रिसो लुगोन बियो ओमफ्राय जोंहा मैगं खागोन जोंना खादाया बोरैमोनलाय नै जोंना खादाया मैगं खाग्रा मैगंखौ दा लामा खालामसै नै हिन्जाव गोदान हौवा गोदाननि माला सुगासिनो फैदो मालायालाय गोलावालाय फैथो बिबारानो मोनासै नै गोलावसो होनांगौ मैगंखौहाय लोगोफ्रा माखासे लाबोखादोंमोन नालाय बांसिनानो लाबोजोबखादों ओमफ्राय बेखौहाय रानलाना लाजोब्बाय आरो खादायाव माखासे मैगंथ' थानांगोन ना जोंथ' मैगं खानोसो थांगोन नालाय ओंखायनो मैगंखौहाय लाग्रोखाबाय आरो गावबागाव एसे खादायावहाय ओमफ्राय नैबे आंनि लोगोना बेना हादान सिफायनो थांगोन आरो बियो ओमफ्राय हिन्जावनानो थांखाग्रा बियो नै बैसागु मोसागोन बैसागु हाथिनो माला हाबा जाजोबखो आगै मोखा नै बिनि फिसाफोर नै बिसोरो नै हादान सिफायग्रा बियो नै हादान सिफायग्रा नै ओमफ्राय नोंना इन्स बिलाइया देखाय नै इन्स बिलाइया ओमफ्राय बेखौ सिगां लायो सार नै नांगोल बानग्राया भिडिअसो मोजाङै थिखोखा नांगोला मोजाङै बानलांखा लामा मैजों जुंगालजों दं ओमफ्राय बेखौ नांगालाव लाफानांगौ बियो ओमफ्राय बेयाव मा दं बेयाव नै बाथौ दं ओमफ्राय नैबे आगैया बाथौ खुलुमलांगोन आरो लामा थेलायाव गाखोनानै ओमफ्य नोंना रला मा आंना रला जेबो गैथ'आ बे बाथौखौ नायनाय आंना ए दे मोजाङै नायलांदो नोंबो ना बाथौखौ नायलांगोन ना ओमफ्राय नै बिसोरो दुब्लियाव माइ गायगोन आरो ओमफ्राय नै हाब्रु फुनना लाजोबखाबाय आखाइ आथिङाव ओमफ्राय नै बिसोरहा हिन्जाव गोदान दोनलांनायाव थांगोननो मालाय देलाय हिन्जाव गोदानसो दोनलांफागोन हिन्जाव गोदान लागो जाबाय बिसोरहा माहाय थाङो माहाय खायगोन मैगङा सालबारियाव नै मैगं खानाय जोंनि मेन माबा बियो बाजै ओइ माबाया स्पेकआ बख'दो सोर थाफागोन नोंना मा दानाय लुनाय थावख्रिया दिन्थि मारै लुयो माने मामलाय बियो बेखौ मा होनोमोनलाय नाङा नाथा ओमफ्राय बेयाव बेलाय मा खालामो सिगुन बिलाइ कालार होयो नैबे सिगुन बिलाइजों ओमफ्राय नै जोङो थांनो लामायाव ओंखारबाय आरो ओमफ्राय नै जोंना बेनारा बेनो बर' बिफान हारिमुवारि हान्जा सुरनाय बैसागु
hôm nay vào luôn sao ra không nhớ là Dan dan. जों दा लामायाव ओंखारबाय ना जोंनि खिपुनाव दङ माबा ना गुरग्राफोर ना हमनाय जोंना ससेल' MBA डिपार्टमेन्टनि मैगङा बेसेबां खा मैगङा ओमफ्राय नै जोङो लामा थाबायबोबाय ओमफ्राय नै दा नैबेयो जोंनि डिपार्टमेन्टनि लोगोफोर आरो नैबे गासिबो नायदो माबायदि जादों 정갈로 Bahar giống lồi xuống nè đàn không dùng đi ओमफ्राय जोङो नै गासिबो इउनिभारसिटि फिल्डआव मोनफैफिनजोब्बाय ओमफ्राय दाना गावबागाव डिपार्टमेन्ट बाय डिपार्टमेन्ट माबा सोंसिगोन आरो कुइसन सोंसिगोन ओमफ्राय इयाव जमा थाफैजोब्बाय नै गासिबो नै दा रुमाव फैनानै फ्रेस जाखांनानै दा प्रग्रामाव थांनो ओंखारफिनबाय आरो दिनै जोब्बाय दहायनि कालचार रेलिनि भिडिअखौ आङो माखासे लानो मोनदों माखासे लानो मोनाखै आरो ओमफ्राय जा हायो बेखौनो भिडिअआव होबाय आरो ओमफ्राय नोंथांमोननो देखायबाय ओमफ्राय दा आङो प्रग्रामाव थांनोसै ओमफ्राय जोंहा दाखालि 20निफ्राय लानानै जेसेबांखि गेम बिदिनो बायदिसिना प्रग्राम जादोंमोन आरो बेवहाय जेसेबांनाखि जाय डिपार्टमेन्टआ देरहादों गासिबो डिपार्टमेन्टनो देरहानायफोरनो प्राइज होगोन ओमफ्राय जोंनाबो डिपार्टमेन्टआ बिदिनो माखासेयाव गेमफ्राव ओमफ्राय बिदिनो पयट्रि ओमफ्राय देरहानाय दं आरो ओमफ्राय दिनैनि कालचार रेलियावबो फार्स्ट प्राइज मोनदों आरो ओमफ्राय दा बेनिनो बान्था रानगोन प्राइज रानगोन ओमफ्य बेयाव थांनोसै ओमफ्राय आं नै दा देलायबाय ओमफ्राय लोगोफोरखौ नेगासिनो लोगोफोरा दाफैबाय जि मेंबायबो सानसे दाखालि 20निफ्राय लानानै नै दिनैसिम रेस्टआनो गैया गाराङाबो जाला मारैबा जाजोब्बाय ओमफ्राय It is very important to provide the best of teaching to our students. प्राइज रानगासिनो ओमफ्राय जोंना डिपार्टमेन्टआ नायाव दंजोबो ज'नो बर' डिपार्टमेन्ट गोजा बेयाव थांगोन ना खिन्थु सावरिसो थांनांगौ दां हिन्जावफ्रा जोंना हौवाफोरखौ जानानै फैबाय जोंना डिपार्टमेन्टआ लाइन दोन
give a big round of applause for photo department. फैलायबाय नै मोनसेबाव मोननै जाजेनबाय Come on. डिपार्टमेन्ट साफा खालामनायनि बे ससियेल सार्भिसनि फार्स्ट प्राइज मोनदों गथ' डिपार्टमेन्टआ आबो लायबाय हनै Please give a big round of applause to the Department of Political Science. ओमफ्राय नै जोंना ट्रफिया बेनो प्राइजआ ओमफ्राय माखासेखौ मोनजोबाखै आरो ओमफ्राय नै बे गासिबो जोंनि डिपार्टमेन्टनि गोजा ज' जिरायदों आरो नै इयावनो दंजोबो गासिबो ओमफ्राय नै बयसफ्राबो ओमफ्राय नै दा ट्रफिखौहाय बेयाव खाजोब्बाय आरो मा मा बुद्धि खालामखायो बिसोरो ओमफ्राय दा डिपार्टमेन्टआव लांनोसै आरो मोसानानै लांगोननो ओमफ्राय नै नैबे जोंनि डिपार्टमेन्टनि प्राइज मोननाय गोजा आरो गासिबो ओमफ्राय नैबावबो दंबावोनो सिगांनि आदा आब'मोन मोनलांनाय गोजा बियो गासिबो जोंनि सुपार सेनियरफोर मोनलांनाय गोजा ओमफ्राय नै जोंबो बेयावनो दोनफैबाय दा नै जोंना मोननाय प्राइजआ बेनो ओमफ्राय माखासेखौ उनाव मोनबावगोननो ओमफ्राय आं भिडिअखौ बेयाव दोनथ'नोसै थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअ फोजोबजासे नायनायनि थाखाय